गिबि गिबियावनो बे समाव बिटिआर हालामजों लोगोसे आसामनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम गाहाम फुंबिलिनि गोजोननायखौ जासिग्रोदों। लोगोसे आङो नोंथांमोनखौबो बरायनायजों लोगोसे नोंथांमोननि रादाबनिसिमबो आंनि गाहाम हामलायथिखौ जासिदों। 2022 मायथाइया दिनैनि हर गेजेरनि समाव बे बारग'नाय थांसिगोन आरो 2022 मायथाइ बारग'नाय लोगो लोगो इंराजि गोदान बोसोर 2023 मायथाइया आगान सुरसिगोन आरो बे 2023 मायथाइया जोंनि बिटिआर हालामजों लोगोसेयै जोंनि आसाम रायजो आरो भारत हादरजों लोगोसेयै गासै मुलुगाव जाहाथे साबसिन हामसिनथारै एबार जों साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय जाहाथे गाहाम मोनसे हाबाफारि लानानै जों मावनो हायो, बेखौ आङो आरोबाव इसोरनिसिम आङो प्रार्थना खालामदों आरो आङो मिजिंथिदों 2022 मायथाइयाव जे हाबाफारिफोरखौ जोंनि सरकार लोगोसे रायजो राजाफ्रा मावनो हायाखै एबा बिभिन्न कारनफोरनि थाखाय जोङो आवगायनो हायाखैमोन, नाथाय देग्लायनि नैबे 2023 मायथाइया जोंनि सरकारनि थाखायबो आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि थाखायबो जाहाथे गाहाम मोनसे बोसोर जाथों आं बेखौ मिजिंथिदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनाव गोबां मावनांगौ जोंहा हाबाफारिफोर दङ आरो बेखौ मावनो लानायाव गुबैयै जोंनि ओनसोलाव गोजोन आरो खौसेथियाबो दरकार दङ। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमनिबो गोसोआव जाहाथे मोजां साननाय हनाय सिन्था धारनाखौ लानानै जों जाहाथे आवगायनो हायो, जोंनि गेजेराव जाहाथे एना एनि जालाया, जोंनि गुबुन गुबुन धोरोमारि गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि गेजेराव जाहाथे मोजां मोनसे गोसोनि जे मिलायलायनाय बेयो जाहाथे जोंनि गेजेराव बयनिबो गोसोआव बेरखाङो आरो लोगोसेयै थांनाय समफ्राव जेरैबायदि एफा एनै बिभिन्न रग बियादिनि गेजेरजों हयथ' जोङो खस्थ' मोननांगौ जानो हागौ, नाथायबा नैबे 2023 मायथाइयाव जाहाथे जोंनो इसोरा गाहाम मोनसे बोथोर हरो, सम हरो, खुनु रग बियादिया जाहाथे जोंखौ बेबायदि आक्रमण खालामनो हाया, बेबायदि मोनसे समा जाहाथे जाथों बेखौ मिजिंथिदों। आरो जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा मावनो लानाय जेसेबां हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिफ्रा जाहाथे मोजाङैनो मावफुंजाथों आरो देग्लायनि जि बोसोर जों बेखौ नुजारफ्रा होनदों जे बे बोसोरा जोंनि थाखाय मोनसे गाहाम बोसोर जागोन। हयथ' एफा एनै खुथिनाथिया फैनो हागौ, थेवब्लाबो बेखौ बारग'नो हागोन आरो मोजां खामानिया जोंनि गेजेराव जागोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो थारैनो बेखौ जोङो मिजिं लानानै जोङो बेखौनो गोसोआव लानानै फैबाय थानाय समाव जों गाहामथारै मावलांगोन। आरो आङो सासे बे गसाइगाव बियाबनि एमएलए हिसाबै जिहेतुके रायजो राजाफ्रा फसंदों, दा गतिके आं मिजिंथिदों नैबे गोदान बोसोराव आङो गोदान गोसो गोदान मोनसे गोहो लानानै रायजोफोरनिसिम थांनानै निस्सय खामानि मावनो हासिनगोन होननानै आंहा गेदेरथार मोनसे फोथायनाय दङ आरो रायजोफ्राबो निस्सय जोंखौ बजबनानै लागोन जेरैबायदि लादों आरो साबसिनथारै साननाय हनायजों जों खौसेनो खामानिखौ मावनो हागोन। गतिके नैबे 2023 जे इंराजि गोदान मायथाइ बेयो बयनिबो थाखाय साबसिन मोनसे मायथाइ जाथों, बेखौनो आङो इसोरनियाव आरो खेबसेबाव आरज खालायदों आरो मिजिंथिदों एबार गाहामसिनै जों जागोन होननानै। आरो बेजों लोगोसे आङो मोनसे बाथ्राखौ खावलायबावनो सानदों जे दिनै गोदान बोसोर होननाय लोगो लोगो जोंनियाव लाइमोनफ्रानो जा जोंनि गागिफ्रानो जा बयनावबो मोनसे रंजानाय फैयो आरो बे रंजानायखौ लानानै जोङो निउ इयार पार्टि खालायो, बहाबा पिकनिक जायो। नाथाय जों नुदों गोबां समफ्राव बेबायदि निउ इयारनि नामाव पार्टि खालायनाय पिकनिक जानायनि मुङावनो जोङो लोंग्लुं जाग्लुं खालायनानै गावखौनो दिसाहारा जायो आरो बबेबा समाव जोङो एक्सिडेन्ट जानानै खस्थ' मोननांगौ जायो, सोरबाया जिउ गोमानाङो। जाहाथे नैबे जोंनि बे 2023 मायथाइनि जे गोदान बोसोर बेवहाय जाय बिथांमोना पिकनिकआव थांगोन, निउ इयार पालन खालायखानांगौ, रंजाखानांगौ, बेवहाय खुनु बादा गैया। नाथायबा जाहाथे जोङो बांसिन जाग्लुंनाय लोंग्लुंनाय खालायनानै गावनि आगोमा जिउखौ जाहाथे खहा जाहोआ बा एक्सिडेन्ट जाया, बे फालरफोरा जों नोजोर लाखिनांगोन। आरो बेवहाय सरकारनि फालरफोराबो प्रसासननि फालरफोरा मोनसे आंनि खावलायनाय थागोन जे बिथांमोनाबो जाहाथे एसे नोजोर लाखियो, जोंनि
इयुथ्सफ्रा जाहाथे जानला मोनला खालाया लोङै जायै एबा बायदि मैया जाहोननि थाखाय जे बिथांमोना जाहाथे मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों थांनो हायो बहायबो जाहाथे नोजोर लाखियो पुलिस प्रशासना खावलायदों आरो बे नोजोर लाखिनायाव जाहाथे बिथांमोनाबो नांगौनि बारा खालायनो नाङा जेरै नीति नियम दं बे रोखोम खालायनांगौ खिन्थु नांगौनि बारा खालायबा हयथ' जोंनि मानसि साधारन मानसिफोरखौबो आघात होनाय जायो बेनिखायनो बोथ साइड जोङो नोजोर बोनानै मोजां जाहाथे जोङो जोंनि ओनसोलफ्राव जोंनि हालामाव जोंनि बिटिआरआव जोंनि आसामाव जों मोजांथारै कोनो मोनसे बेबायदि गिदिरथार एक्सिडेन्ट जायाजासे मोजाङैनो निउ इयारखौ आरो पिकनिकफोरखौ खुंफुंलायनो हायो बे फारसे जों नोजोर बोनांगोन आरो मिजिंथिदों बे बेलायाव खोथाखौ मानिनानै सोलियो जोंनि जानाय लोंनाय रंजानाया मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जाथों बे जाहाथे कोनो खहा दाजाथों मोजांनि थाखाय बे जाथों बेनि थाखाय आङो बयनिसिमबो खावलायबावबाय